आब' मा जादों नोंसिनि न'खराव? गारि मोनायाव थिनथासोआव गारि खावना लांदों। मा गारि? मा होनो स्कुटि हन्दा। ओमफ्राय बेसे मोनासो जागौमोन? थिनथासो बायदियाव आन्दाज मोननाय बायदिबा थिनथायाव आरो। दा बेखौनो जोङो मोनबा सोरबाफोर खिन्थाहरबा नुनानै माबादो आरो। लांग्रा मानसिखौ सोरखौबा सन्देह मोनदों नामा ओरैनो? एसे एसे आन्दाज मोननाय बायदि मोनदों, जेनेबा बै आस्राबारियाव थाव सोदों नालाय बाहाय गारिखौ एसे सिनायनाय बायदि मोनदों आरो। पालसार गंसे स्कुटि गंसे गंनै नालाय गारिया गोमानाया। नोंसोर पुलिसनो एफआइआर होबाय नामा? होदोंमोन होनायालाय पुलिसनोबो। मा होनदों पुलिस? दा पुलिसाथ' माबा खालामबा चेकिं खालामबायबा मोनबा जों खिन्थागोन, ओमफ्राय जेनेबा अबावबाफोर लोगो मोनबा माबाबा जों मोनबा होगोन माबागोन होनदों आरोखि। एक्सन लानायनि जेबो बाथ्रा? ओहो जेबो बुङाखै। मा जादों? खुलुमबाय, आं मैदो फुलबारिनि। जोंहा बिदिनो दानि मोना 20 थारिख थांनाय मोनायावहाय मोनसे जाथाय जादों। माने जोंना गारि आरो गारि स्कुटि मा होनो पालसार गारिया खावनानै लांबाय आरो सिखावा। दा बेखौ जोङो मोनफिननो थाखाय मबाइलाव माबायाव इउटुबाव होनाय जाबाय। दा अननानै रायजो राजाया बेखौ मोनथियोबा सोरबाफोर नुदोंबा मबाइल नाम्बारखौबो होना होखानोसै आरो। दा बेजों लोगोसे होनानै रायजो राजाफ्रा नुयोबा अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरोखि जोंनो मबाइल नाम्बाराव। पुलिसनो एफआइआर होगोन नामा? एफआइआरखौथ' हैदों औ, दहाय फुङावनो हैदों। पुलिसा माने एफआइआर होनायाव नागिरनो बायदि होनदों, नागिरगोन होनदों। ओमफ्राय दा मानसिखौबोथ' जों मोनथिया नङा एसे मोनथिबायानो। दा जों मानसिखौथ' हमखागोनानो जों जेरैबाबो। गारिया गंनै आरो, गंसे बाजैमोननि फिसाजोनि रुफानि आरो गंसेया जोंनि आरो। सिगांफोर बेफोरबायदि जादोंमोन नामा? सिगांथ' जों खोनायाखै, रावनावबो खोनायाखै। एबारसो फार्स्ट टाइम। बयबो बाहेरायावनो दोनजोबो, बेनिखायनो जोंबो सिथ्लायावनो दोनदोंमोन आरो न'नि मा बाहेरायावनो। माखासे जे गोबां मानसिफ्रानो बेबायदि जायगायाव बायहेरायावहाय गारिफोर दोनो, बिसोरखौ माबायदि सांग्रांथि होनो सानो? दा जोंनिखौ गोमाबाय बलिथे जोङो बिसोरबो एसे मोजां दोननानै लाथोंसै, बेखौ दा आं बुङो आरो।